बे मोनसे एवारनेस प्रग्राम पाब्लिक एवारनेस प्रग्राम जों हाग्रामा महिला सारबो दङ आंखौबो आलासि हिसाबै लिंहरबाय जोङो सैथोथा खोथाफोरखौ बुंनानै जों नंगौखौ दिन्थिनो हायो बेखौनो लानानै जोंबो दिनै कालुगाव प्राइमारि सबायझार बेयाव जों फैबाय दा बिनि उनाव जों दतमा थांगोन बे बेलायाव हाग्रामा महिलारि सारा खौसेथि लुबैया होननाया बे बिसोरनि बेक्तिगत खोथा नाथाय दिनै नोंथांमोना नुदों हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे खौसेथिखौ जों बयबो लुबैयो खौसेथिखौ जों बयबो लुबैयो आरो खौसेथिखौ लुबैनायखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा आंनियाव फैदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर' आरो आंजों लोगो हमलाय होनो हायाखैसै होननानै हाग्रामा महिलारि सारा मिडियायावनो बुंखाबाय जों बेखौ नुदों बे बुंनायखौ नुदों नाथाय नोंसोर मोनसे खोथा नाय खौसेथिखौ मानो नांगौ जादों मा बुस्थु बे खौसेथिया नङा होमबा मानो थाखाय बिटिसि आव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव मानो थाखाय खौसेथिनि प्रयोजन जादों मा दं खौसेथियावलाय मा अनुभव खालामदों जे बे गभर्नमेन्टआव बे दिनै खौसेथिखौ खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरि जाबोनाय एबसुआव थानाय दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनियाव फैनानै खौसेथिनि खोथा सावरायफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं आंनिफ्राय बेक्तिगत हिसाबै बुंनो सानदों जे मानो खौसेथि नांगौ जादों मा बुस्थु मा जादों नङा होमबा मा जादों बिटिसिआव खौसेथि नांगौ जाफिनलायनाय दिनै प्रमद बर' बिथाङाथ' बुंदों बिटिआरआ एसेबांबा गोजौआव थांबाय नङा होमबा एसेबां गोजौआव थांबाय बिटिआरआ आरो मानो इमान सान्थि जाबाय हाग्रामा महिलारिखौ बुंनो नागिरो बेयो मानसि बुथारग्रा मानसि गावग्रा बेयो असान्थि लाबोग्रा बियो 17 बोसोराव 17 बोसोराव जानाय लोंनाय मानसि बुथारनाय गुन्दुगल खालामनाय असान्थिजोंनो गभर्नमेन्ट खालामबोबाय होनना बुंनो नागिराखै बायो बिदिनो बुङोना होमबा दिनै सासे गाज्रि मानसिखौ लानानै नों मा खौसेथि खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिया नामा बे गाज्रि मानसि होननानै बिनि गेजेरजोंनो दिनै गोबां घटनाफोरा जालांबाय होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफोरा मिथिया नामा अब्लाबो जुदि बिनि खाथियाव फैदों बिनि ओंथिया मा डाइरेक्ट बुं जे हाग्रामा महिलारि गैयाब्ला हाग्रामा महिलारि नङाब्ला बिटिआरआ रैखाथि गैला बा बिटिसिआ रैखाथि गैला होननानै बुङोबा साबसिन जायो नङा होमबा प्रमद बर'थ' बुंगासिनो दं जों बिराद गोजौआव थांबाय बिराद जौगाबाय जों 17 बोसोराव सोबख'नाय जाख्ल'नाय अहिंसा नांलायनाय खालामनानै जाबोजोब्बाय दासो सान्ति जाबायब्ला आरो मानो खौसेथि नांबावगौ नंगौना मानो नांबावगौ आं हमनोनो मोनाखै मानो नांबावगौ बिनिखायनो आं बुंदों सिदा खोथाखौ जाया बुंनानै फैगोन बेनो जय जागोन बुं हाग्रामा महिलारि सार बिथां नङाब्ला बिटिसिनि रायजोआ रैखा गैला नों आं बिदा फंबाया बिटिसिआव रैखाथि गैला होननानैनो बुं आरो बेखौनो दिनै बुंनो नाजादों सोरबाया बुंदों 17 बोसोरनि अहिंसानि खोथा हिंसानि खोथा नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि गैयाब्ला बिटिसिआ रैखाथि गैया होननाय जादों ओरै बुं मानोथो सिखुमानो थेंक इउ